बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिल्लानि सिङाव थानाय सिके, राबां, सिलबारि आरो जालाहाव दखरा एबसुनि बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै कक्लाबारि सापागुरि फरायसालिमायाव सानसेनि हाबाफारिजों मावफारिया मावबादाखौ खुंफुंदों। बे हाबाफारियाव गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर', गाहाय नेहाथारि मुस्रि कनिन्द्र बसुमतारी आरो बुंथिगिरि सनक उजिर बिथांमोना। लोगोसे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि दिनेश ब्रह्म, गेलेमु नेहाथारि कनेश बसुमतारीजों लोगोसे लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय बसुमतारी बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लादों। फिन खेबसे चिराङाव गुबुन मोनसे दैबानानि जेंनाजों भुगिनांनाय रायजो राजाफोरखौ खबर लाहैदों बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा। चिरां जिल्ला देवस्रि पिसिडिसिनि सिङाव थानाय नाकेदारा बाजारनि 2 किल'मिटारसो जानथायाव थानाय लावख्रिगुरि गामिया साहा थानाय भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय निज्ला दैमाजों खुरख्लाबजाना गामिनि थागिबिफोरा गासै 35 नखरफोरा थाथावजायै जाना लावख्रिगुरि गुदि फरायसालिनि जोलुर गेलेग्रा फोथाराव राहाबादा थानो गोनां जानायखौ खौरां लाहैदों बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा। आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो दिनै नागालेण्डनि गिबि मन्त्रि निफ्यु रिअ आरो बिथांमोननि केबिनेट मन्त्रि जि हाइट'आइ जकाब मिय'नि आरो ओइस हायिं बिथांमोनजों गोनांथार आयदाखौ लानानै गंनै रायजोनि सोमोन्दो आरो गोबां राजखान्थियारि बिथिंखौ लानानै सावरायलायनाय जायो होनना गावनि अफिसियेल मोखां बिलाइनि गेजेरजों फोरमायथिदों। बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बिटिआर सरकार ओनसोलनि दखरा फरायसा आफाद फारियै रुपहि, सालबारि गेजेर बिजनी, खोला बिजनी आरो हस्तिनापुर बिजनी मौजा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लाइमोनफोरखौ आसाम पुलिस मिलिटारि पेरा मिलिटारियाव सोसननांगौनि थांखि आरो नोजोरजों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव फ्रि रिक्रुटमेन्ट आरो कचिं मिरु खालामनाय जागोन। बेनिखायनो गासै बिजाथिफोरखौ 30 आगस्ट 2021 इं खालारसिम आरज बिलाइखौ गथायनो खावलायदों। बिजाथिफोरा आबुङै मिथिनो थाखाय नैबे जानबुंनि अनजिमायाव खौरां लानो हागोन। 8872845906 आरो 9365110713 आरो 70020700603 आरोबाव 7896748301।